जा बुरा फेन दं माथो फेनखौ खावनांगौ 50 बार बोल रहे हैं पढ़ने निकले वाले छात्रों को राजनीति से दूर रहना चाहिए हैं? अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ IAS बनो और देश को संभालो कलेज गोदान जोंनि बे जाबाय निउ कलेज वाव जायगा माथो मोजांथार वाव Oh no sorry wow जायगा माथो नोंथांमोननो मोनसे भिउ देखायनो नागिरदों लोगोफोर गोजौनिफ्रायनो बिदि नुयो आरोना लोगोफोरनि बिफांफोरा दा मा बिफां होनो लोगोफोर बेखौ मिथिगौ नामखौ नोंथांमोनहा मिथिबा खोन्थाना कमेन्टआव जा मोजां आरोना नैबे बिफाङा एक्सुवेलि जोंनाव मानसिफोर दं एसे हेल्पफुला लोगोफोर सारमोनबो गोबां दङ एक्सुवेलि नैबे बानायगासिनो दं आरोना मानिथाय लोगोफोर मानि रुम बानायदों जिखुनु गोदान बानायगासिनो दं आरोना लोगोफोरनि जा गोलाव ओरैजायबो दं नै बिसिनि बिथिंजाय नै बेनिफ्राय बोरै आरो बेलेग दंबायो आरोना गोलाव ओमफ्राय बिथिं जोङो सानै दङ भिडिअ लालागासिनो दं आरोना फट' लालागासिनो दं सानैबो ओमफ्राय बिथिं बबेबा क्लास लादोंमोन टिउसन लादोंमोन आरोना गाहायाव लादोंमोन एक्सुवेलि सानदोंमोन आं गैया सिमिनसापरि कलेज बे जाबाय लोगोफोर गाबोन थांफिनसै लोगोफोर गाबोन फैफिनगोन लोगोफोर ओरैनो दसे बेरायबाय लोगोफोर टाइम पासनो वाव नै लोगोफोर बिए क्लास लाग्राया बिए फार्स्ट सेम प्लास सेम क्लास लाग्रा दं आरोना लोगोफोरनि एक्सुवेलि नैबावहाय जेबो गैया लहा लहि स्टेन्डनि सिङाव ओमफ्राय नैथिंसो क्लास लायो आरोना लोगोफोर बिथिंजाय ओरैजाय क्लास लाग्रा गोजा आरो बिदिनो नै एबार क्लास लाग्रा रुमाव हाबफैबाय आरोना लोगोफोरनि जोङो सिमिनसापरि कलेज आरोना बे जाबाय बिए फार्स्ट सेम टु सेम क्लास लाग्रा What is that? What is it? Oh my God! There's no word. There's आद्रा खोमोरदों नायनो सासे मा नायदों फट' नायदों लानै एक्सुवेलि बिएनि फार्स्ट सेमनि एडमिसन खालामनो फैदों आरोना लोगोफोरनि फट' दिहुनना लाबाय जोङो जा सलि नुदों माथो ओमफ्राय नैथिं नुदों फट' साफायनाया जियारानो साफायदों जोंना बिथाङा जाबाय जा बुरा फेन दं माथो फेनखौ खावनांगौ सिगां 50 बार बोल रहे हैं पढ़ने निकले वाले छात्रों को राजनीति से दूर रहना चाहिए हैं? अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ IAS बनो और देश को संभालो कैसे लोग रहते हैं यार सीसी कैमेरा ini सायाव दंखायो नै सीसी कैमेरा ओमफ्राय ओरैजायबो दं ओइ लासाव ओरैबायदि सीसी कैमेरा गोजा ना लोगोफोर ओइ नैबे खुन्थाया गेजेरनि खुन्थाया बे सायाव दं आरोना ओइ गुफुरफोर नुहोनाया ओमफ्राय नैथिंबो सायाव दं आरोना लोगोफोरनो बिथिंजाय ओरै सायाव दं
आंखौ नायगासिनो दं खोमा दा ओ भाई मारो मुझे मारो मारो मुझे मारो मारो नहीं ये मजाक हो रहा है एक सेकंड यार मजाक हो रहा है